दिनैनिफ्राय खुंगा 80 जानुवारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जागायबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा भारत भुटान सीमा ओनसोलाव रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव बालामजरा दायनिमारि बान्दो सेराव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो खुंगा 80 जानुवारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनो। दिनै फोरबोनि गिबि सानाव गोथै गोथांनि फुजा होनाय, सान्थि बोखांनाय आरो दै खुंग्रि फुजा होनाय बायदि हाबाफारिया जागायजेनो। बेनि उनावनो गाहाय दरखं, गाहाय सायनासालि, जामुंसालि आरो आलासि जिरायसालिफोरखौबो दिनै बेखेवफानाय जायो। मख'नो गोनांदि फोरबोनि जोबथा सानखालि गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोनखौ मिथिहोनाय जायो। लोगोसेनो साफ्रोमबो सिबियारि रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनायबो जोंनि खौरांगिरिजों फोरमायदों। 80 जारिमिनारि संकस खेराइ आरो 6थि बोसोरसालिया जथुम्मा गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बे हाबाफारिया दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय। दा गिबियावनो जोङो दिनैनि 16 अक्ट' फेब्रुवारि 2023 मायथाइ फुंनिफ्राय जोंहा दाखानाय हाबाफारि बायदि दंमोन। दा बे हिसाबै गिबियावनो जोङो एसे आगोलाव दरखं, जेनाखि गाहाय दरखं, बेखौ जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सार प्रसन्नलाल नार्जारिनि आखाइजोंनो जोङो बेखेवखांबाय। दा बिनि नैथियाव जोङो बेखेवदों खेराइसालि, बेखौ जोङो बेखेवदों जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो मानगोनां आफादगिरि सार जगत दिपेन नार्जारिनि आखाइजों। दा बे हाबाफारिखौबो जोङो बेखेवखांबाय। आरो थामथियाव जोङो बेखेवदों आलासि जिरायसालि, बेखौ बेखेवदों जोङो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो बोसोनगिरि सार जिरेन कुमार बसुमतारिनि आखाइजों बेखेवदों। आरो बिनि ब्रैथियाव जोङो बेखेवदों मावसोमबादा। दा बे मावसोमबादाखौ आंनि आखाइजोंनो आङो बेखेवनानै होदों। लोगोसेयै बेयाव जोंनि दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दख'रानिफ्राय थान्दै बिथांमोन फैगोन। दा बिथांमोनहा थाबैनो जायगा नांगौ जानायलाय जोङो थान्दै बादा, बेखौबो जोङो एसे आगोलाव कुसुगाव दख'रा बर' हारिमु आफादनि आफादगिरि मानगोनां फाथांगा नार्जारिनि बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवदों। आरो दा मिजिं खालामो जोंनि हाबाफारिया दिनैनिफ्राय मोजांथारै जागोन। आरो बे हाबाफारियाव जोंहा 18 जेनाखि फेब्रुवारि, बेवहाय जोङो मोनसे माने रायजोनि मेल अपेन सेसन लादों। दा बेवहाय जोंनि बिटिआरनि जेनाखि गाहाय मावफुंगिरि श्रीजुत प्रमद बर' बिथाङानो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। गुबैयै जोंहा बेवहाय हाबाफारिया गाबोनहाय आरो माखासे थान्दै मेल जाबावगोन। बेवहाय जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे थान्दै मेल जागोन। लोगोसेयै बर'नि बाथौ धोरोमनि हाबा खान्थि, बिनि सायावहाय मोनसे सुजु आफाद दङ। बे बिथांमोनहा बेहाय सुजु आफादा बेवहाय मेल जिरायनायनि गेजेरजों बेखौ थि खालामगोन। आरो जोंनि गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनिबो बेवहाय थान्दै मेल जिरायगोन। बेवहाय बोसोरसालिया जथुम्मा हिसाबै जोंना गागि आफाद, लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद, बे मोनफ्रोमबो आफादखौ सिफायनानै जोङो गोदानै दाफिनबावगोन। आरो खेराइ फुजाया जोंहा 18 थारिखआव जागोन। बेयो बयनिख्रुइबो मोजां जाथारगोन। मिजिं खालामो बे खेराइ फुजानि गेजेरजों मोनसे जोंनि ओनसोलाव माने गोजोन बारहावा बारगोन। जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय फैगोन। जोंनि गेजेराव रांखान्थि, राजखान्थि आरो मावनानै जाग्रा, जेनाखि आबाद मावनानै जाग्रा, बिथांमोननि जिउआव मोनसे गोजोन फैगोन होननानै जों आसा खालामो। गेवलां मेलाव रायजो राजाखौ बाहागो लानो गेवलां मेलाव जाहाथे साफ्रोमबो बाथौ सिबियारि बिथांमोनहा जायखि बिथांमोनहा माने खोनाया मानो, जाहाथे बिथांमोनहा लोंहोर लोंहोर फैनानै बाहागो लाफैयो, बिनि थाखाय जोङो खावलायो। लोगोसेयै खेराइ फुजायावबो थाफानानै बिथांमोना जाहाथे खेराइनि बोर लायो, बेखौ जोङो माने हामलायो। आरो बे मोनसे जातिनि मोनसे धोरोमनि मोनसे स्पिरिट आरो स्पिरिचुवेल जे सिन्ताधारा, बेखौ जोङो दिनै फोसावनांगौ सम फैदों। नोंखौ रावबो सिनाया, आंखौ रावबो सिनाया, खिन्थु सिनायनायनि मोनसे लामा थायो। आरो बेफोर लामाया जों धोरोमजोंबो सिनायजानो हायो आरोखि। आरो जों बे स्टेपखौ जों लादों आरोखि। रायजोखौ धन्यबाद होगोन, बिभिन्न जायगानिफ्राय फैदों। आरो खमसे खम 8टा जिल्लानिफ्राय फैनानै पार्टिसिपेट खालामगोन आरोखि। साफ्रोमनोबो जों एखे मेसेज हरनो हागोन। आरो बे मेसेजखौ गामि लेभेलाव बा बिभिन्न ब्लकआव फोसावनो हागोन जों आसा खालामदों आरोखि।